खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा माब्लाबा सिलिं फेनखौ खेवफेरबाय ना सिलिं फेननि सिङावहाय मा मा दं बेखौ खेवनानै नायफेरबाय ना नायाखैब्ला आं दिनै नोंथांमोननो देखायगोन खेवनानैहाय बेनि सिङाव मा मा दं कइलआ माबोरै थायो मोनबेसे कइल थायो आरो बे फांखानियावहाय मोनबेसे कानेक्सन थायो थारा मोनबेसे थायो माबोरै कानेक्सन खालामो आं बेखौ दिनै नोंथांमोननो खोन्थागोन आरो उननि भिडिअआवहाय आङो बे कइलखौबो फाननानै देखायगोन माबोरै कइल फानो गोदानै कइल फान्थायना देखायगोन आङो बिदिब्ला आं दा बे फांखाखौ खेवनानै नोंथांमोननो देखायनोसै नायलांदो दा खेवनायनि सिगांनो आङो बे फांखाखौ मोजां ना गाज्रि आं नोंथांमोननो देखायग्रोनोसै फांखाया मोजां कन्डिसनाव दं बे बेखौ आङो फिदिंग्रोनानै देखायग्रोनोसै उनावहाय आङो नोंसिनो बे फांखाखौ खेवनानै देखायनोसै दायो आङो कानेक्सन खालामना लाग्रोबाय नैबे जाहैबाय कमन नैबे जाहैबाय नै केपासिटरनि मोनसे जोङो बेयाव नङाबा बेयावबो लागायनो हागोन बे नैबे साप्लाइ मोनसेखौ फेसखौ जों बे नैबे फेस नालाय नैबे निउट्रेलखौ जोङो कमनाव लागायनांगौ जेब्लायबो ओमफ्राय नैबे जाहैबाय फेस दा बे फेसखौहाय जोङो बेयाव नङाबा बेयाव जिखुनु केपासिटरनि मोनसेयावहाय लागायनांगौ जों हयथ' बेयाव होयोबा उल्था गिदिंनो हागौ बेयाव होबा सिदाबो गिदिंनो हागौ हयथ' बेयाव होबा उल्थाबो गिदिंनो हागौ बेयाव होबा सिदाबो गिदिंनो हागौ बेबायदि आरोना माने ओरै गिदिंना फांखायाथ' दा ओरैबो गिदिंनो हागौ आरो बेयावहाय जुदि फांखाया उल्था गिदिंदोंबा बेखौ सोलायबानो जाबाय बेखौहाय बेयाव होबानो जाबाय दानिया जोङो बे फांखानि कइलखौलाय बोरै चेक खालामगोन जेनेबा नै बेयाव थारा मोनथाम ओंखारबायना बबेबा थारा खनसेनो मोनब्रै ओंखारफैयो माने बे कमन खालामनानै लाबोखाया माने बाहेरायावसो कमन खालामफैयो बबेबा फांखाया दा नैबे आंनाव जे फांखा दङ बियो कमन खालामनानै लानानै फैखानाय नैबेहाय जेनाखि गोजा नुदों बेनो कमना बे गोजाया कमन माने बे सिङावनो कमन खालामना लाबोखादों दा बेखौ जोङो जेनेबा कइला जदों ना मादों जों बेखौ बोरै चेक खालामगोन दा जों बेखौ चेक खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ सिगाङाव जोंनो सिरिस बर्डखौ नांग्रोगोन बे सिरिस टेस्टिं बर्डखौ बानायना लाग्रोनांगोन दा बेयो मारै जायो दा सुइच अन होबाय आं होनबाबो जोङाखै बे जेब्ला नोंसोर मोननैजों फोनांगोन अब्लासो जोंगोन बे दिनै बिदिब्लासो जोंगोन दा बेखौहाय नायनो थाखाय जोङो सिरिस टेस्टिं बर्डखौ नांथारगोन दा जुदि जोङो मोनसे जों थाराव लाग्रोबाय जोङो ओमफ्राय जोङो गुबुन मोनसे थाराव होबाय जुदि बे जोंदोंबा लाइटआ नै एसे जोंदोंना माने बेवहाय कइला मोजां बे माने खामाखै मोजाङैनो दङ आरो जों बेजोंनो नैबे मोनसेखौबो होगोन बाव होगोन बाव जुदि जोंदोंबा बाव हनै एसे फिसा मोनैलाय जोंदोंना सिनायना सिनायाखै एसे हनै फिसा जोंदों खिन्थु जोंदों आरोना मोजाङै नाय जोंदों बे फिसानो लासैनो माने बेजों रेजिस्टेन्सआ फुरा हाइ जाना दं ओंखायनो बेवहाय मोलेले जोंदों दा बेजोंबो होनानै नायगोन जोङो बेजोंबो जोंगोन बेलाय बेजोंबो जोंगोन जिखुनु मोनथामबो थारजों जोंनांगौ आरो बे जिनिसा मोनथामबो थारजों जोंनांगौ बे ओमफ्रायहाय जों बडिखौ नायनो थाखाय बाव मोनसे होदो ओमफ्राय नैबे बडियावहाय जिखुनु बे बडियाव मोनसे होदो जों होमबा बे बडि टाच दंना गैया होमबा जों मिन्थिगोन आरोना बेयावबो मोनसेयावबो होदो ओरै नायदो बेखौहाय माने बे बडि गैया आरो मोनसेयाव होदोलाय जोङो बावबो बे बडि गैया माने बे फांखाया एकदम थिगैनो दं आरो मोजाङैनो दं जेबो गाज्रि जायाखै दा बेखौ जों बेबायदि चेक खालामनो हायो दा बे फांखाखौ जों खेवनानैसो बेनि सिङाव मा दङ दा बेखौ जों चेक खालामनो थाखाय थाराव मोनसे फोनांबाय जोङो आरो गुबुन मोनसे थाराव होबाय जों माबाया लासै जोंबोबाय हनै बेलाय नुदोंना लासै जोंबोदों हनै बेलाय आरो जोङो बेयावनो होबाय आरो मोनसेयाव होलायबाय जों नै जोंलायबाय नै आरो जों बेखौ होलायबाय बिसोर मोननैजों होदोलाय जों नै आरो जों बडि दंना गैया नायनो थाखाय जोङो जिखुनु मोनसे थाराव होदो जिखुनु लहायाव फोनांदो आरोना आरो मोनसेखौबो जिखुनु लहायाव होदो ओमफ्राय मोनसेखौ थाराव होदो आरो बेखौबो नै माने बे बडि गैया थिगैनो दं बे फांखाया दा बेखौ जों खेवनानै नायनोसै बिनि सिङाव मा दङ कइला माबोरै थायो आङो बे फांखाखौ खेवनोसै बे फांखायाथ' मोजाङै दं नोंथांमोना मिथिखाबाय दा बे फांखाखौ खेवनोसै आं नायदो नै बेवहाय नाटफोर दङ नाट मोनथाम खेवबानो गेवो बे फांखाया मोनथामल' नाट खेवनांगौ दा सिगाङाव आं बे नाटखौ खेवबाय नै बे माखासेयाथ' गांनैसो नालाय दा जों मोनथामल' नाट खेवनांगौ मोनथाम नाट खेवबानो बे फांखाया गेवो नै गबाय ओमफ्राय आरो जों बे फांखाखौ बख'नो थाखाय बबेबा गोरा जायो बेखौ मा खालामनांगौ जोङो ओरै दैख'नांगौ जोङो लासैनो गोबारै देनो नाङा गोबारै देयोबा नैबे फैनानै नैबे थारा जफैगोन ओंखायनो बेखौ गोबारै देनो नाङा लासैल' ओरैनो एसेल' हालखाल' होनांगौ ओरैहाय होमबानो नै फैखायो नै फैखायोना होमबा माने बे लुज जाबाय गबाय होमबा जोङो बे नैबे थारखौहाय ओरै गुदुं दंखायो हाखावनाय गुदुं दंखायो बे गुदुंजों ओरै लाबोदो नै लाबोदो ओरै लाना फैदो जों नै सिङाव लाना फैबायना दा बेखौ ओरै गख'दो नै गजोबबाय नै दाना नै कइला बेनो स्प्रिं दं मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे वासार दङ ओमफ्राय सिङाव बियारिं दङ
दा आं नोंथांमोननो आंनि खेवनायाव मोनबाय आं नैबे नै सानै कभार बियो ओमफ्राय नैबे सायावहाय बियारिं मोनसे दं ओमफ्राय नैबे जाहैबाय बेना मेना बेनो बे जाहैबाय माबा कयला बेनो नै कयला मोननै थायो मोनसे मोननै माने नैबे स्टार्टिं नैबे रानिं कयल आरोना मोननै कयल थायो मोनसे स्टार्टिं मोनसे रानिं ओमफ्राय नैबे जाहैबाय सिंनि बियो बेयाव मोनदों जों मोनसे स्प्रिं ओमफ्राय नै मोनसेया जाहैबाय वासार आरो मोनसे नै दंबावो बियारिंआ मोननै थायो दा सोरनाबा बियारिंआ गाज्रि जायो दा बियारिं गाज्रि जानायावहाय सोरनि एरियायाव बेसेबां लायो बियारिंनि दामखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर ओरैनोथ' बियारिंआ 50 थाखानि मोनो जोंनिथिंहाय 50 थाखा लायो आरो बियारिंखौ दा नै कयला नायदो कयला मोननै थायो बे मोनसे मोननै कयल थायो दा बेनो गिदिङो आरोना दा बाव नै दहाय कमन होनदोंना दा कमना मा खालामदों बिजों थाराथ' मोनब्रै ओंखारोना ओरैनिफ्राय जागायनानै ओरै फानलांबाय कयला ओरै फानलांनानैहाय नैबेजों मोनसे ओंखारफैबाय होमबा कयला मा जाबाय बिजों मोनसे ओंखारगोन बेनाबो बिजों मोनसे ओंखारगोन दा कमना जाहैबाय बिजों मोनसे कानेक्ट खालामखाबाय आरो कन्टिनिउ बिजों ओरैहाय मोनसे थारखौहाय जमा खालामनानै ओरै लाना थांखाबाय बेनो कमन जाबाय बेनो जाबाय नैबे गोजाया बेनो नैबे गोजान नुदोंना बेनो कमन दा बेखौहाय सिंगेल ओरै बेनिफ्राय मोनसे ओंखारबाय होमबा मोननै जाबाय बियो ओमफ्राय मोनसे कमन होमबा मोनथाम थार ओंखारबाय होमबा मा जाबाय नैबे गोजाया कमन नोंसोर मोननैयाव केपासिटर लागायग्रा बिसोर मोननैयाव दा बेनो एकदम सिम्पोलथार दा बेखौ बोरै फानो बेखौ आङो उननि भिडिअआव खोन्थागोन दा नायना लादो नै दा बेखौ जों बिदि लांदाङावबो जों चेक खालामनो हायो बे मोजां ना गाज्रि कयला खामदों ना मादों बेखौ जोङो चेक खालामनो थाखाय दहायनि सेम प्रसेस दहाय जेरेखम खालामदोंमोन बेबायदि बे फांखानि सिङाव बे कयलनि जाहै मा सोमजियो जों बेखौ दा नायगोन दा बेखौ टेस्ट खालामनोसै आङो दा बेवहाय मा सोमजिमारो बे फांखानि सिङावहाय मा दं मा जानानै बे मानि थाखाय गिदिङो जेबोथ' गैयाना कयलल' दं ओमफ्राय ओरैनो लहा बायदिसिना दंलाबायो दा बेखौ नोंथांमोनहा बुजिनाय नङा दा आं खोन्थानोसै दा बेवहाय मा सोमजियो होननानै बुङोबा मेगनेट जायो मोनसे कयल फानदोंना बेखौ कयलखौहाय मोनसे क्लकवाइज दा नैबे मोनसेखौ एन्टि क्लकवाइज नैबेखौ क्लकवाइजबा नैबेखौ एन्टि क्लकवाइज फानदों आरो बे कयलखौहाय ओरै उल्था फाल्था बिदि होनो बेखौ ओरै फानलायबाय आरो थांनानै ओरै मोनसेखौ ओरै फानलायबाय आरोना बिदि फानदों दा बेवहाय मा जादों माने मेगनेटआ माने नर्थ पल साउथ पल बिदि जाबाय थादों दा बेखौहाय नायनोसै बेवहाय मा सोमजिदों दा बेहाय माने कारेन्ट होनाय लोगो साप्लाय होनाय लोगो बेयाव मेगनेट सोमजिगोन बे ओरै गासिबो बे जेनाखि खर दङ बेवहाय गासिबो माने मेगनेट सोमजिजोबगोन दा बे मेगनेटखौ चेक खालामनो थाखाय कानेक्सन खालामबाय नै मोनसे कमनाव होबाय आङो नै मोनसे जिखुनु थाराव बेयाव नङा बेयावबो होनो हायो जिखुनु नैबेखौ लाग्रोबाय आङो दा मेगनेटखौ नायनोसै बेनि मेगनेटआ माबायदि कानेक्सनाथ' नै होबायानो ओमफ्रायहाय आङो माखासे लहा फुनाय आरोना बे लहा गुन्दै बेखौ नायनोसै बेजोंहाय दा नैबावबो एसे मेगनेट थायोनालाय नैबावबो सिथाबबाय नै दा बे मेगनेटखौ नायनोसै जोङो आङो दा बेखौहाय सुइचखौ अन होनोसै नै जोंबाय दा नै दा बे मेगनेटआ बेयाव सिथाबजोबो नै बेयाव सिथाबनायखौ नुबाय नै दाथ' सुइचखौथ' होबाय दा बेनि मेगनेटखौ नायनोसै नै बे लहा गुन्दैखौ लाबाय आङो दा बावथ' बाव मेगनेटआ सोमजिगासिनो दंना दा बाव जिं होनोसै नै आङो नै नुबायना माबायदि जादों बे माने बोलांगासिनो दं बे नै मेगनेटआ बेखौहाय नै माने नर्थ पल साउथ पल जादों नालाय बावबो सिथाबोसै नै नोंथांमोना नायदो मा जादों बे नै बे मेगनेटआ नर्थ पल साउथ पल जाजोबगोनलै बेयो दा नाय नों माबायदि जादों नै गासिबो ओरैहाय राउन्ड होजोबबाय मेगनेटआ माबायदि जादों नायदो नै बे मेगनेटआ बे जेनाखि लहा गुन्दै ना बियो नर्थ पल साउथ पलनि राउन्ड जानानै दंजोबो नै नै नुबाय नै हाजारखि माबा बियो बिदिनो जागोन आरोना बे नुबाय सिथाबहैजोबबाय हनै बेलाय सिस्टेमा दंजोबो बेयाव नुबायना माबायदि सिथाबहैदों नै आरो बे गल जागासिनो दं बे जिनिसा नुनो मोनबाय नै मेगनेटआ माबायदि जायो नै नुबायना मेगनेटआ बैयाव सिथाबहैगासिनो दङ दा बेवहाय जेखि जिनिस होआ माने बे सिथाबहैगोन आरोना नैबे जिनिसखौ हरोबा बे जिनिसखौबो सिथाबना लाखिगोन बे दिनै नुबाय ओरैनोबा बे सिथाबनाय नङा दा बेखौ होनायखाय सिथाबना लाखिजोबगोन बे नै जेखि जिनिस होआ बे सिथाबना लाखिजोबगोन बे गासैबो जिनिसखौनो लहा जिनिसखौनो बे सिथाबना लाखिजोबगोन नै सिथाबगासिनो दंना बे सिथाबगासिनो दं मेगनेट सोमजिगासिनो दं माने मेगनेटआ बेना नर्थ पल साउथ पल जागासिनो दं नै नुबायना जों बेखौ खालामनाय लोगो लोगो बे गाजोबगोन दे खालामनाय लोगो लोगो बे गाजोबगोन बेलाय नै गाजोबबाय नुबायना बेखौ खालामनाय लोगो लोगो जेबो गैला नै गाजोबबाय बेना नै नुबाय अब्ला नोंथांमोनहा मिथिबाय बे फांखानि सिङाव मा थायो कयला मोनबेसे थायो आरो बे फांखानि सिङाव मा सोमजिनानै बे फांखाया गिदिङो बेखौ नोंथांमोनहा दिनैहाय लाइभ नुनो मोनबाय दा बेवहाय माने मेगनेट सोमजियो आरोना बे कयल सिबां कयल फानदोंना बेवहाय मेगनेट सोमजियो
जेसेबांनो कइलखौ बुरजा फानगोन एसेबांनो मेगनेटा बांसिन जागोन एसेबांनो फांखायाबो खरासिन गिदिंगोन दा बिदि होननानै बुरजा फानफ्रबनानै फांखाखौहाय एयारप्लेन हेलिकप्टारफोर बायदि गिदिंहोयोबा बे जानाय नङालाय आरोना बे माने नोंना कारेन्ट बिलबो बांसिन जागोन आरो एसे रिस्कि जायो दा बेहा मोनसे हिसाब थायो बेवहाय जे नैबे मोनसे नुदोंना बे जिनिस दा बेनि थिकनेसजोंबो बेना हिसाब जायो आरोना बेखौ केलकुलेटर खालामजोबनांगौ गासिबो केलकुलेट बानायजोबनांगौ बे जिनिसखौहाय बेयाव बेसेबां टान जागोन बेफोरखौ जों हिसाब खालामग्रोजोबनांगौ होमबासो जोङो बे कइलखौहाय फाननो हायो आरो जुदि नोंथाङा फानथारनो गोसोबा मा खालामनांगौ बेखौ हास'दो दा हास'नानै बेयाव खयथा कइल दङ बेखौहाय मोनसे मोनसे हाननानै साननांगौ सानदो बेखौ सानदो होमबा नोंथाङा एक्जाक्ट बेजोंहाय फानबानो जाबाय आरोना होमबानो बे फांखाया जागोन एसे नोङो बांसिन गिदिंहोनबा एसे बांसिन फानदो 10टा 15टासो बांसिन फानना होदो होमबा बे खरासिन गिदिंबाय खिन्थु बिला बांसिन जागोन आरोना नोंना कारेन्टनि बिला बेबायदिनो दा बेवहाय मोनसेयावहाय 450 थायो 350 500 550 बेबायदि थायो आरो टेबोल फेना बांसिन जाबावो बेनिफ्राय दा बेवहाय एसे टेबोल फेननिफ्राय खमसिन थाङो आरोना ओंखायनो बेयाव बिला एसे खम जायो टेबोल फेनावहाय बिलफोरा बांसिन फैयो आरोना कारेन्ट बिलफोरा दा नायदो बाव मोनबेसे थायो मोनसे मोननै कइल थायो मोनसे जाहैबाय स्टार्टिं मोनसे जाहैबाय रानिं नैबे जायखौ जों फार्स्ट फानगोन ना बे जाहैबाय स्टार्टिं ओमफ्राय नैबेखौ जोङो जाय लास्टआव फानगोन बे जाहैबाय रानिं कइल होनो जों बेखौहाय नैबेखौ बांसिन जायो बे रानिं कइलावहाय थाना बांसिन जायो नैबे स्टार्टिं कइलावहाय एसे खम जायो नैबे रानिंआवहाय बांसिन फाननांगौ जायो आरोना बेयाव जुदि 300 बा जोंनि बेवहाय 350 फाननांगौ बाव जुदि 400 बा जों बेयाव 450 बाव जुदि 450 बा जों बेयाव 500 बेबायदि जों फाननांगोन आरोना बाव एसे बारा जायो कइल फाननाया दा कानेक्सनखौथ' मिन्थिखाबाय बेनिफ्राय मोनसे लाबाय बेनिफ्राय मोनसे लाबाय बे मोनसे कमन जाहैबाय आरोना ओमफ्रायहाय बेनि मोनसे एक्सट्रा आग्लायनाय दंना बेबो ओंखारबाय ओमफ्राय बे मोननैजों जि मोनसे लाना फैदोंमोन ना कमन खालामनानै बे मोनसे होनबा थारा मोनथाम ओंखारफैबाय दा नैबे कमन गोजाया होनबा जोङो केपासिटरखौ जों नैबे मोनसे लागायनांगोन केपासिटरखौ बे केपासिटरनि आरोना बेवहाय जोङो साप्लाइखौ बेयाव नङाबा बेयाव होबानो जाबाय केपासिटर लागाय नालाय बेयाव नङा खिन्थु उल्थाबो गिदिंनो हागौ आरोना बाहाय बे उल्था गिदिंबा नैबेजों ओरै मोजाङैनो गिदिंगोन आरो जुदि बेजों होनायाव जुदि उल्था गिदिंबा नैबेयाव होबानो जाबाय साप्लाइखौहाय आरोना होमबानो बे फांखाया मोजाङै गिदिंगोन